हाय लोगोफोर दा बेरायनो फैदों ब्रह्मपुत्रआवहा बेरायबाय थादो बैनाय मुफायदो नै जोंनिया बेरायनो मादि नांदो बैनाय बालाबारियाव फैना बिराद मोजां मोनदो गोसोखौ आगैमुआबो दङ नै आगैयाबो मादि नांदो बेयाव बाराव फैनानै मोजां नांदो बालाबारियावहा बेलाय नै आगै खासे आरो आं नुवाखैनोखा बेलाय बेयावहा नुगोन दा भिडिअ जाबाय थादो बुरलुंबुथुर सारायावहाय फार्स्ट टाइम गिदिंनो फैदों जों फार्स्ट टाइम बेरायनो फैदों बालानि इसिंग्राबो नायनो लुबैदोंनो मोनबा मानि देखायगोन नोंथांमोनाबो नायलांबाय था बालानि इसिंग्राया माब्रै जायो नोंथांमोना नायनानै जायगाखौ मोजां मोनदोंब्ला बेरायनो फैनो हागोन मोजां नाङो सोरबा फैनो गोसो गुदुंब्ला फैनानै बेरायफैनो हागोन एबा सोरबा पिकनिकबो जाफैनो हागोन नोंथांमोना नायलांबाय था आं देखायगोन जायगाफोरखौ आरो दा जों इसिंग्रा जावगोन आरो बेफोर जायगाया नै सब दैमा बाला आरो आगैमुआ फैनाय दिनै फार्स्ट टाइम इसिंग्रा जावनाय जों नै नोंथांमोना नायदो दा बालायाव माब्रै इसिंग्रा थायो आरो बे बालानि इसिंग्राया नायनो समायना नोंथांमोना खायफाया नुवाखै जानो हागौ दिनै जों दा नै जावना खिथिगोन बेनो बालाया बिदि गुरुं खुरनानै थायो नायदो दा नोंथांखौ मोनबा मानि दा खिथिगोन नोंथांमोननाव लकेल बायदि जायो किन्तु बालानिया एसे नायना दे जावनाय दा देखायगोन दा मोनबा मानि जों मादि स्टार्ट खालामनाय ओइला जावगासिनो गुरुंखौबो देखायनांगौ मादि जावो गुरुङा नैबेलायनि गुवारै जाव एरबा गोमायो बालायाव इसिंग्राखौ जों जावगासिनो दं मोनासिगोन एसे गोथौ थाङो नालाय बेनिखायनो आरो बालायाबो रानना दं जावबाय थानायाव गोग्लैनो हायो आरो जायगाखौ नायना माब्रै नांदों नोंथांमोना कमेन्ट बक्सआव फोरमायहरनो हागोन मोजां नुदोंब्ला एलायनि जावगासिनो बालायाव गोमायोना बालाया गोग्लैनो हायो आसले स्राव गुरुंखौ खिथिना हो एलाय थांगासिनो दं गुरुङा एलाय थांगासिनो दं नोंथांमोनखौ खिथिबो एलायनि र' मोनसिगोन दा मोनगोन जोबोद गोथौ थाङो बिराद गोथौ दंलै थांगासिनो जावबाय थादों बहुद जावबाय नै बेफोर हाफोरखौ नै बेफोर गावबाय फाइनेलि जों इसिंग्राखौ मोनाबाय दा जों दैयाव हागारना नायनि इसिंग्राखौ दैयाव माब्रै इसिंग्राया सानस्रियो बेखौबो जों नायना लानोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो बावना दिनै आं एसेयावनो दोनबाय गोजोन्थों।